गाइस नोंथांमोननिसिम मोनसे गुबुन मोनसे भिडिअ लाबोलायबाय आङो बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि आसाम हादरनि मानसिफोरा गुबुन हादराव थांनानै मा रोखोमै माबायदियै मावहैयो आरो माबायदि खस्थ'यै जइन जाहैनाय समाव मा बेसेबां खस्थ' मोनो बेफोरखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैदों आङो जाहाथे अननानै बे भिडिअखौ लासिम नायो।
জয় শ্রীরাম। ভিডিও করে তাকে মারো।